बेनो दा बेवहाय जोङो माय गड भुटान हेलौ लोगोफोर दा आं नैबे माबायाव दंफैयो बक्सा टाइगार रिजार्भ होननाय माबा मोनसे जायगायाव दा बेवहाय जोङो सासे लोगोजों आं फैदों फैनानै डिसकासन खालामगासिनो दं माबाखौनो हेलौ लोगोफोर जों दा एन्ट्रि जाबाय एन्ट्रि जानानै दा जों बक्सा टाइगार रिजार्भआवहाय हाबबाय दा जों सासे लोगोजों आङो फैदों दा नै नोंथांमोनखौ दा बे जायगायाव थांनानै जे मान होयो दा बेखौ देखायगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सेकेंड गेट মাজতে থিয় হৈ আছে हेलौ लोगोफोर जों दा लकेसनाव मोनफैबाय नैबे आंनि बन्धु रुपम दा जोङो बिनि अननायावनो आरोना जेनेबा बेयाव बिराद सिनाखि दं बेहा ओमफ्राय गावनो बेरायनो लाबाय जों सानैल' फैदों आरोना जेनेबा ओमफ्राय गाव बेरायनो होननायखाय फैबाय ओमफ्राय दा जोङो एक्जाक्ट लकेसनाव सफैबाय खिन्थु बेरायग्रा जायगाफोरखौ आं दा देखायगोन आरो दसे उनाव दा एसे माबा मोनसे जानानै लानो नागिरदों सानैजों जोङो दा नैबे हटेलाव हाबबाय ओरैनो टेम्परारि हटेल आरो बे जेनेबा जों दा थागोन जायगाया बेनो दा बेवहाय जोङो थानो थाखाय फैबाय ओरैनो रेस्ट लानो आरोना जोंना दिनैनि थाखाय फाइनाली बेडটো কি সেইটোৱে নেকি আমি য'ত থাকিব हेलौ लोगोफोर आं दा फैबाय जायगायाव आं थानाय जायगाया बेनो बेयावनो थासिगोन आङो दिनै माबानिफ्राय फैनानै बक्सा टाइगार रिजार्भ गेटनिफ्राय फैनानै मथा मथि 8 किल'मिटारसो गोजानाव बे रिजर्टखौ मोनो बे रिजर्टआवहाय सासे नेपालि आदानि आरोना बे आंनि लोगो फैनाय बिनि सिनाखि आरो ओमफ्राय दा बेवहायनो जों थासिगोन दा ओरैनो रिजर्टआ बिराद मोजां माबा जायगा नालाय जेन'बा मा होनो बेखौ जायगाया टुरिस्ट एरिया नालाय जेन'बा सबैनो दं जेरैबो माने बिदिनो थाग्रा रिजर्ट नालाय मोनफा मोनफा गासिबो केबिन दं आरोना जेन'बा दा जों सानैजों नैबेहाय थासिगोन आरोना ओरैनि रुमावहाय बेनो दा बेखौनो आं देखायनो होननानै नोंथांमोननो भिडिअ खालामनाय जाबाय ओमफ्राय बाखि दा बेरायथ'वाखै जोङो लकेसनखौ दा दिन्थिजोबनो हायाखै बे जास्ट जोङो थानो थाखाय रेस्ट लानो थाखाय एबा साफा खालामनानै जेनेबा देहाथा दुगैनो मानो थाखाय जोङो बेयाव फैग्रोबाय दा बिनिफ्राय जोङो दसे रेस्ट लानानैहाय जों जेराव बेरायगोन बे बेरायगोन जायगायावहाय जों थांसिगोन आरो एक्जेक्ट जेन'बा मोनसे मन्दिरबो दंनो बेयो लोगोआ बुंनाय बायदिबा दा मन्दिरावबो थांनो हागौ आरो प्लास जोङो जिपसि लानानै बिदिनो जिब जुनार नायनो थांनो हागौ आरोना जों दा नै लकेसनखौ जों जे माबा बै मा होनो रिजर्टखौहाय गारबोनानै दा जों ओंखारबाय थांनो थाखाय दा सासे ब्रादारखौ लाफाबाय जोङो जों साथाम जाबाय ओमफ्राय दा जोङो टुरिस्टआव थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा देखायलाङो आं बिराद मोजां जायगा देखायनो सानदों नोंथांमोन হ্যাঁ ঠিক আছে দাদা এই জায়গা তো আবার কি বলবো হ্যাঁ দাদা তো এই কি কইরা রাইতো ভুটান পাহাড় আচ্ছা हेलौ गाइस नै दा आं
एक्जेक्ट लोकेसनाव सफैबाय नोंथांमोना दा नुसिगोन ओरैबायदि मजा जायो दा फाइनालि आङो बे जायगायाव फैबाय फैनानैहाय माने आंनि नायनो लुगैनाय आंनि साननाया फुरा जाबाय बायदि मोनबाय आरो दंबावो जिब जुनार नायनो थाखाय अनेक लकेसन दंबावो दा जों मोनसे शिब मन्दिरावसो फैगिरदों नालाय शिब मन्दिरखौ देखायगोन दायो बे मन्दिरखौ नायनानैसो जोङो आरो नेक्स्ट बेलेग लकेसनाव थांफिनगोन दा सासे जों बेंगल पुलिस लाफादों जोङो गार्ड नङाबा फैनो मोना नालाय दा बे ब्रादारजों दा रायज्लायहोगोन आं एसे माने बेंगलावहाय जे फरेस्ट एरिया नालाय बेयो जेन'बा टुरिस्ट एरिया फरेस्टनि थाखाय बेरायनायनि थाखाय आरोना दा बेनिखायनो जों गार्ड नङाबा मोना आरो गारिफोर नोंसोर पार्सनेल लाबोयोबा पार्सनेलखौ लाबोनो मोना होमबाबो बे सिनाखि नालाय जोंना लोगोआ ओमफ्राय रायज्लायनानै गाव लाबोबाय आरो गावनि गारिखौनो दा फाइनालि जोङो जायगायाव सफैनानै बिराद इन्जय खालामसै दसे दुगैगोन मागोन माबा मोनसे खालामनानै फुजा होनानै थांसै नैबे दालांनि थाखायसो देव होनदा बुस्थुआ This is the view the original view फ्रा दा गोजौ खिन्थु बुस्थुआ मजा बिराद बेरायनो मानसिफोर फैयो खिन्थु बे जायगायाव हाँ 5 people में कितने देते हैं पर पर्सन का नहीं है वो गाड़ी है हाँ जी 2700 या 900 समथिंग होगा कितना दिन के लिए ये 1.5 घंटा का सफारी है 1.5 घंटा में 2700 फॉरेस्ट के अंदर घूमने के हाथी हाँ गोंडार हाँ आइसन हाँ मयूर हाँ ये सब देखने को मिलता है ठीक है थैंक यू ब्रदर नेक्स्ट टाइम Rupom with me and Bhutan in Bhutan North India this is Bhutan one upon a time Rupom with me in Bhutan actually आं दा फैनानै दंफैयो भुटाननि ओरैबायदि इन्टारेस्ट जायगायाव सलिड जायगायाव दंफैयो दा चारियोफाले हिट जोब जायगाफ्रा हिट माने हिट ओरैबो हिट जोब दै ज्रब रूपम मम्मी को जाबायला ओ माय गॉड कहाँ जाना है बाल पाथर साथर भय नाकारि आमी আমার ভগবান আছে না ভগবানটাই চাই আমাক ভাল মানুহ ভগৱানে চাই ডেইলি প্ৰণাম কৰি থাকে ক'ত ভগৱান নাচাব ভগৱান মানে দূৰৰ পয়লা হইলেও এইটো চাব পাৰে ওর সিসি ক্যামেরা আছে সব দিকে ভগৱানৰ সিসি ক্যামেরা লাগা আছে ফালতু উল্টু নকৰিম হা नोंथांमोना दा बेयाव फैयोबा मजा लानोबा फैनो हागोन नोंथांमोन मजायानो आलादा जायो बेहाय एसे सोलास्लिम थाबायनानै फैनांगोन खिन्थु बुस्थुआ एसे गाग्राव गासि अन्थाइ गोजा नालाय सोलास्लिम फैयाबा दिगदार दङ बोरैबा क्लां थांजागोनबो आथिङा नङाबा खोनाबायना बसफोर आं दा मोनसे सेम्पु लाबाय मोनसे साबोन लाबाय इसको लगाने अभी मैं फिर से नहाने जा रहा है माय गॉड merci
Oh. गोथौआव एसे दै हाबोलै खोमायाव बारा गोथौआव थांजाया आले गन्थं दै हाबजोबबाय Nếu mà thân phụ này tôi bị đưa tay nào. Oh my god. Oh my god. Oh my god. Kudu tren थांमोन बारा देखाया आरो लास्ट लोगोफोर फाइनालि आं दा दुगैखांबाय दुगैखांनानै दा मोनसे जायगायाव थांबावसिगोन जोङो बेबो बेरायग्रा जायगायानो जेनेबा बे जायगानिनो সেইটো কি কৈছিলে জায়গাৰ নামটা এইটোতো ভূটান পৰে ন এইটো কি পৰে জয়ন্তী নহয় জয়ন্তী সেইটোতো ভূটানৰ পাহাৰ বুলি সেইটো ভূটানৰ পাহাৰ ইয়াৰ লগতে এইটো অসম মানে বেংগল এতিয়া সেইটো বেংগল ন बे बन्दुआ लाबोदोंमोन नालाय आंबो बारा मोजां मिथिया ओमफ्राय दा नैबेयो बेंगल गोलैयो आरो जों दा थानाया खिन्थु नैबेनो भुटान नै ओमफ्राय भुटाननि गोजौआवनो दहाय शिब मन्दिर दंहैयोमोन जोंनिनो इन्डियानि माने बेंगलनि आरो ओमफ्राय दा बेवहाय जोङो दा दुगैखांबाय नैबेबायदि बिराद मजा लाबाय आं दैया गोथौथार खिन्थु नैबे खनासेयावल' ओमफ्राय ओरै गैया हरै गैया बिराद गोथौ बे गेजेराव गन्थङाव दै हाबजोब्बाय आंहा दहाय दसे माबानाया wow जायगाया बिराद मोजां माने जों दा मोनसे शिब मन्दिराव थांगासिनो दङ शिब मन्दिराव थांनायावहाय थांनायनि सिगां नैबायदि एसे हाजो गोजौआव गाखोलांनांगौ आरो ना दा जों दा थांगासिनो दङ हाजो गोजौ गाखोलांगासिनो खिन्थु अयबास गैया बारा गाखोनायनि दा जोङो होमबाबो नाजागोन थांथारनो सिगांसिम थांनो हायो दा आं मबाइलखौ सासे ब्रादारखौ खेबोथ'बाय बेस्रा पुलिसनाव माथो खालामनो उफाय गैया केमेरामेनबो गैया नायबाय दा जोंबो लोगोखौनो हमथ'नाय जाबाय दा बिराद मोजां जायगाया खिन्थु बिराद कुल थान्दा नोंथांमोना फैनानै बिराद इन्टारेस्ट लाफैनो हागोन नै बेयाव भुटाननि पिकनिक फैगोन बेयाव भुटाननि पिकनिक फैयो नै भुटान बे भुटान मोजां जाय लामायानो बाय दा सलिड दै जों दा शिब मन्दिरनि जोबजासे भिडिअखौ देखायगोन लोगोफोर शिब मन्दिराव बबे बोरै थांनांगौ थांबाय थागोन जोङो सौहैजासे भिडिअखौ खालामगोन जोबजासे नुगोन नोंथांमोना नै फान लालायबाय आरो सौबोलायबाय हाजोनि लामाथ' बिदिनो जाखायो शिब मन्दिरनि फाइनाल लामाखौ मोनबाय आं दा मोनबायानो गोबां मानसिफ्रा फुजा होफैयो जोंनि हिन्दु मानसिफोरा दा बेहाय फाइनालि शिब मन्दिरखौ मोनफैबाय आरो जों बेनो शिब मन्दिरा सिङाव हाबनांगौ नाथाय जों सिङाव हाबथ'ला आपका जो होता है जल्दी अच्छा बोल रहा तो बुरा सुनता गाना लगने से ऐसा हो जाता है उल्टा पलटा हो जाता हल करो पूजा करो पूजा करो तब से तेरा फिर खुलेगा तो ग्रह का पूजा करना ही पड़ेगा आपका परेशान है तो हाँ आपको गुरु का पूजा करना पड़ता है इसलिए घर में किया था हमारा हाँ घरे में पूजा करा लो हाँ पंडित बुलाओ हाँ हमारे जगह क्या है हमारा गुरु कौन है गुरु की पूजा करवा दो
प्रोफेसर हाँ ठीक है तब चलेगा आपको तो हम वही विचार देता राष्ट्रीय